이 promoter니 상패냐로 꿀려너 안 사람 무슨거 이제 그때 바게 할리자면 기다려 박래 티니 박서고 마노 박서고 마야 내 꼭 박래요 꼭 박래 마노 সংশোধন খাইনা বাগে যতন ন ডিস্ট্রিবিউট খাইনাই তাম হিংকে যতন সে করোনা বেনিফিশিয়ারি বৈশ্বিক সানখাল খবরটি নব সিনিয়র লিডার তাই जों बरबाय दिसंफ्राय न बागलायने नुनै अरो पक लायखा बरबाय हिंगे जों हाइ मान फायगा जों अरो दिनै खतंग बांना बागै साबजोनाल चेयारमेन नरब्न समय बिसेना लयग्रा गासता फटबायदि नंखाने आं कयो जेहेतु बाव थाइजे थाइनि सामान या फारनाय चिनि साबजुननि चेयारमेन जोनाल चेयारमेन चिनि सारनि बल करे मंगलसरी आइ खन्द मंगलसरी आइ परे 2 नं वार्डनि उषा तै मंगल उषा बाय मंगल हादे उषा 2 नं वार्डनि उषा आनर बुथाय मुंसि रेखा खुंता या थानाय चिनि साबजुनाल चेयारमेन ओमफ्राय 3 नं वार्डनि बिनाता राधा रानी बिनाता लेडु 3 नं वार्डनि बिनाता अपना फासिनि कॉफीते सब जुन साबजुनाल चेयारमेन लेके हा सादे चेयारमेन सेलादे नों नाम लेगादबा जोबाय तोसिन बुम सादे किनि पंचायत सेक्रेटारि राधा रानी से राधा रानी 4 नं वार्डनि सुबा रानी ताय विश्व लक्ष्मी 4 नं वार्ड बर' याफारनायाव पंचायतनि सेक्रेटारि ओमफ्राय विश्व लक्ष्मी ताय खरसा विश्व लक्ष्मी 4 नं वार्डनि आसि सबा विश्व लक्ष्मी विश्व लक्ष्मी सिंहना कटारी 5 नं वार्डनि मंगती अब या फाननाय सिनि चेयारमेन मंगती মানে অক্ষতংনি অনেক কাহিনী দङ अनेक लाइबुमा दङ हायफोरनो जों तदन्त खायमानि परेव जों दाटे खाय बांनानि बागै जों चाइटखा आबनो गोबांमा खोथों आनि चिनियाव वेस्ट जुननि आन्दार गोबांमा खोथोंनो सिनजवारि पाइ रेखा अन्तत 30 केजि मतन हाय खोथों ताबसो पने रिपोर्टेड सिनजवार जाखा फेरगै फायका हंकाय ताइ बाकी रंनो जों नायियाखै जों ताबो बागनानि रेखा नंनि विलेज अब खोथों जों साबजुनालनि माध्यमे रहका एकाय नंगर विलेज कटर नि आं खोनावो एकाय 342 ता फेमिलिनि और बुदेन कखना कखा अमया जों जतनो बुरि रखने खोथों माननानि मुसुंगो एस पर सेंट्रल गवर्नमेंटनि गाइडलाइन अनुसारे जों बीपीएल नो सिमि खोथों रिदिनि दागिजा हायपनो जों वानसुका जिनि कामियाम सायाव तंनाय आगियो अनेक किसुनो रेशन कार्ड खाइतिनिवो बुल त्रुटि तंगै मानो किन्तु अबनो चेथरै नायाखैनो जारा एपीएल खाइना हिंतो बा बिबनो कुंनतो अनेक बड़ रेशन कार्ड बक्ताबो करि दंफो आमते बड़ न कगनो वानसुगैनो अखोथोंनो न जों बाहायखाय जतनो न फुइलानि बा चिनि बुबागरे दैफांबाय खमता फाइमनि यागुलो बरनखाय खोथों हिसा रिमानना जोंहाबो चाइटक लेखा आमतेखायनो चिनि विलेज कमिटिनि चिनि चेयारमेन मेम्बार्स र एकाय जतनो बुरि मथा चिनि और अजमा तंनाय र कक्साब लायै जों सारा तिरफ्राव दामतेखाय बागै दङ मिया बां बागौ सिकांगो बागै दङ प्राय एलाकाव न खोथों एकाय प्रायनो kai chingorota kaisa tamo chengkono राजनैतिक दलनो नासिगिया बो आईपीएफ दिखाय दङ बन रिया बो आमते बीजेपी नि नुखुंनि बर बा बो चाकरि खाने नुखुं आमते खिसंनाय लिया जों जतनो न रिनाय एकायता कायसा चिनि एडीसी गवर्नमेंट ताबुंनि इंडस्ट्री डिपार्टमेंट ताबुक जों ओरिसा जे बरम नरग रिवै रिमानि ओरिसा ताबुक चिनि बरक तागलिया
tabo wandi rok se tagai singno phalna ni suru khaise sing wandi tham sima paiso omo chini eng mohanpur sidai mohanpur angka jogotpur tago mo tagai agortala supply ro agortala no hoite sara tirprao bibhono jaga bagjak tongo sudo agortala ya gobang ma bishal gorogo takjak huna ang khanao hengkai obonono jeng chini dofani ri tak mungno o rignai rongno tabo je tar ni rignai rok joto wandi bari tak jago chino bothai rongno a korno joto no boro computer machine tugui abno tagai boro phalo srap chakan bothai sai mano srap chakan tagai pai mano emdita jeng kangsa tagai paina ni ka onto chini 7-8 din ba 10 din rok nango kintu machine neng salono অনেকটা 50টা 100টা খান তাগি মানে আমতি जों ধরনে जों কাইসা চিনি সিদ্ধান্ত না খা এঙ্গাকাই जों ওএনজিসি না 200 কোটি টাকা নি কাইসা প্রজেক্ট দেখা ওএনজিসি বাবু খুব পজিটিভ বরবরিনাই जों বাইরেনি মেশিন তুবই ফাইনাই চাইনানি মেশিন তুবই উঙ্গনাই খরকসা বরক চিনি তাকো ব মেশিন পাইতু হেকা আং নিজে বথাঙ্গই নাইখা abo computer bebo join khai rimano computer ni na bothaino tagai omti bombol no tagai dikhakai na abo automatically machine ba fitting khai dikhakai no a machine solui abo takjak tengai thango ka chero ko machine no chung adc government bori rong no ajina ni bagai lama kaisa phunuk dina ni bagai chung kaisa wansuk mung ni bisingti khai chung tabo kabo kok sap na harka abongkha chung kamiam che self help a hai group kaisa khainai onkai borok 10 जना 12 जना फनफन जेखाने मेसिन कनै नाखा मेसिन कनै ना कायसा जाखा कायसा सेटअप पाइ दिनाय नेके नर अरि न रिसा न तागै पाइ खाकाय नर कायसा जो वान सुमा तंगना बर सं फालनाया सं रिसा दिगनाय नर वान सुना ने ककरै जों एडिसि गभर्नमेन्ट न पाइनाय पाइ अबनो प्लांनाय नर न पाइमाने रिया गुलो जों लगलगे न चेक दिखलांनाय नेके आबो चिनि उनकोनि माध्यमे नंनाय आबो साबजुनाल नि माध्यमे साबजुनाल अफिसार फाइनाय नरग मालायनाय बरं न पाइनाय प्रत्येक साबजुनाल नि आन्दार जे तंगमानि जों बंनि थानि आबो पाइनाय हेकाय तबु के चिन और खुमुलुंग हेका ओरादापुर विलेज तो खुमुलुंग नि आन्दार न हेकाय तबो खुमुलुंग तो नर मार्केट बताबो जों कताल तांगै तंगो तेप तांगनाय चिन वानसुमा बिसिंगो तंगो हेकाय अरब मार्केट नरक नाय माननाय तबु तो अर वुमेन्स मार्केट बकायसा जों खुलगै दिनाय ओ वुमेन्स मार्केट बुरि रंनि मिटिंग आगरतलां फुर केबो प्रस्ताव तुबिया आंगा मिटिंगो उपस्थित तंगमानि बागे आंनो साका महाराज आं बनो साका आं नर्थ इस्ट अनेक गुरिखा नंगो गुरिखा जेमन मेघालय शिलंग तंगो निनि नागालैंड तंगो मणिपुर तंगो जत जागानो वुमेन्स मार्केट तंगो बुरि रंनि बाको दुकान तंगो चिनरो बकायसा खुमुलुंग कायसा खाइ देखाय जानाय हिगा महाराज हामजागै चाखाबो ब्लाइ काहाम प्रस्तावनि आबो लगलगि नंखा हिगा तबो आरो बुरि रंनि सिमिन दुकान खुलंनानि आबो कायसा जों आरो मार्केट खाइजानाय गे प्राय आरो नि 70टा बा 80टा रकम तिर मार्केट बा 60टा रकम तिखन उमानो हेगारो जतला फालनाय बुरि रंनो रिने आरचला रक फालनाय दुकान मांगला हेगा आबोनि बिसिं नंगरा दा पुरनिबो फालनाय रक मानमानो कायनो रंनि तेबो जों उनखौ मानो का अमते खायनो जों तिरक खाय जाहाते चिनि बुरि रक निजेनि याखंगो बसाय माननि बागै आजिनानि कायसा लामा नायथुक माननि बागै जों नायथुबै तंगो तिनि बिलाइखनो तंथगो गोबां मा बरक चिनि दफानि दिगनाय रक नायथथ खाय कानलायै तिनि खतंना फायना फायमानि बागै आं खाखलायो खिनांगो नरक कायसा लामा माननाय এবং চিনি দফানি আইডেন্টিটি ন রক্ষা খালাইনান বাগै অ রিসা রিগনাयना नर मोथाङै नारगानो এবং मोथाङै तुबै फायका मोसक सावैनो मिटिं नि साथे साथे न सासं खदं बागनाय सा बासाबा त मिटिं बायदि गाय सिनि बुरिरावनो सबसे आइसा एक्चुअली बुरिरावनो सबसे हामजागोनि कामो बांलाय थिनि बाक्साबो मानो बाक्साबो माया नै कक बांलायो अ कक बांलाय मानो संशोधन खायजा बागै जतन न एब्रा मथनि सावखायनो र बुइला न आं सानो मुसुङो जे खोतोंनि बागै खालिजामोन किनो